दा मेथाइ लांनो फैलायबाय नै मिस्टि नेमखि लाबाय जोंहा नै आदामोननाव बे आदामोननाव बिसोर फैबाय थायो जों गोथाव बानायो आदाया ना आदा मा मोनो बेहाय मेथाइ दखान एभ्रिथिं गासिखौबो मोनो ओंखामल' मोना जाहैबाय ना होमबा ओंखाम गैया दा बेयोनो मालिकआ जों फैबाय थायो बेयावनो मोजां बानायो आरो मिस्टि बाथि दं गासिबो दं आरो मिस्टि कालाकन लालमहन खिजुर मिस्टि बायदि बायदि दा दखानखौ आं खिथानो सानो नै बेहायनो जोंबो लाबाय नैलाय लाबाय आरो लोगोआबो नै लाबाय जों मिस्टिखौ 10-15-20थासो लाबाय दा माइ गायनायाव सावरिफ्रा जानांगोन ना दिनै दखानाबो बिदिनो मोजां जागोन itu 10 deh, ada itu bukan 2. माने माइ गायदों आरो सावरि हाजिराबो दं Iya nih kesana kayak ini iya. Ini macam apa mama? Toki. Ada juga kayak gitu. Korang kayak nah boleh juga ya. Mahal. Hei boga, doku. Hus. Tadi loh. Lagi mah. Lagi mana? Umno berada masih nunggu. Right. Có xe lên bây giờ để không ạ